cái đâu cả Sudah somai? nah ke sedang ayo deh entah bak ga ang song sedeng आंनि रुमाव सोरां फैदो आरोना जों गामिनि ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै मोनसे खामानियाव फैदोंमोन ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै जोङो नायलांबाय था ओंख्रिया नै दहाय दिन्थिखाबाय ना कमलकार हो जाब्रा ओमफ्राय दालि ना नै नाया नोंसोरखौ जादोबा जादो नों संख्रि बाराखै मा न'आव एसे बाराखै जोंहा थांफ्लांदों नाया संख्रि खम जागोन दे बारा नाया संख्रिखौ मोनमारदोंसो सिगां दं मार गोथाव का Sudah somai? नाखौ सोराङा एवदो ओमफ्राय बाखिखौ आं संजोबदों ना एवनायफ्रा मोजां जादों आरोना नाखौ बेसे एवदों ओमफ्राय आं एवाखै ओमफ्राय बाखि ओंखाम ओंख्रि भाजाफोरखौ आं संजोब्बाय ओंखाम मोजां सुखुवाखै बिसोरो Mana? बेफोरखौ ना बे ओंखामा बारा टेस्ट जाया मोजां जायो रुनाय आरोना ओंखामा इयो मोजां जायो ओंखामा बानलु मोजां नङा नांबावगौ Boleh?